लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो नेचार लाना फैबाय भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। मैया नागालेण्डनि डिमापुराव मोनथाम गेस बेरनानै 6ता न' खामदों। बे अर खामनायाव सासे गथ' आरो 4 मानसिया अर खामजानानै गोब्राब जखम जादों। खौराङाव मोननाय बादिब्ला आरो माखासे जखम जानाय मानसि दंबावो, दा बिसोरखौ मिन्थिथ'वाखै। मैया सनितपुरनि बरसला बिलआव नाव बेलथायनानै 3 मानसि थैदों। नावआव गासै सा 6 जन मानसि दङमोन। बिसोर नाव लानानै ना हमनो थांदोंमोन। माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय बिसोरनि नावआ बेलथायो। 3 थैनायनि मुङा जाबाय पानिराम बसुमतारी, लोक्षी बर', महेश्वर बर'। दुर्गा पुजानि सिगाङाव बिटिसिनि इलेक्सन बिसायख'थिया जानो हागौ होननानै बुंदों भबेश कलिताया। रिया चक्रवर्तीया 10 बोसोरसिम जेलाव थानो नांनो हागौ होननानै बुंदों। मैयानिफ्राय थानो नांबाय रिया चक्रवर्तीया लकआपआव। एनसिबिआ सानथामनि थाखाय गोख्रों रावजों रिया चक्रवर्तीखौ कुइसन खालामदोंमोन। एसि रुमाव थानानै गावनि लाइफखौ स्टार्ट खालामनाय रिया चक्रवर्तीया दा गोजाननि आलासि। रिया चक्रवर्तीया सिगां 5 स्टारनि ओंखाम जायोमोन। दा जेलाव थांनानै गोरान रटि आरो दालिल' जानानै थानो नांबाय रिया चक्रवर्तीया। रिया चक्रवर्तीया एनसिबिनि आखायाव होदोंमोन मोनसे लिस्ट। बे लिस्टआव गोबां बलिउडनि खामानि मावग्राफ्रा ड्राग्स लानाय दङ होननानै बुंदों। एनसिबिआ बलिउडआव खामानि मावग्रा माखासे ड्राग्स लाग्रा मानसिफोरखौ नागिरनानै एरेस्ट खालामगोन होननानै बुंदों। मैया NSCN हानजानि सासे केडारखौ नागालेण्डआव इन्डियान सिकिउरिटि फर्स हानजाया गावथारदों। मैया गवालपारा डिस्ट्रिक्टनि धुपथ्रानि हिरा राभा मुंनि एकाउन्टनिफ्राय SBI एकाउन्टनिफ्राय पेटिएमनि गेजेरजों 1,89,027 रां खावनानै लांबाय हेकारफ्रा। माबायदि खावनानै लांदों बेखौ दाबो मिन्थिनाय जायाखै। बेखायनो बयबो सांग्रां जा। सोरबाफोर असिनाखि मानसिया बेंकनि माबा माबि कुइसन खालामब्ला फन खालामनानै बेनि फनखौ डाइरेक्ट दाननानै होखा। खालि इन्डियायाव लाबोनाय राफेल फाइटार एयारक्राफ्टखौ भारतनि रैखाथि बिफाननि मन्त्रि राजनाथ सिंहआ गथायनानै होबाय इन्डियान आर्मिनो। आसामाव कर'ना भाइरासआ आउट अफ कन्ट्रल जानो थांगासिनो दं होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों आसामाव सानफ्रोमबो बारानिफ्राय बारा जागासिनो दङ होननानै बुंदों। 14 अक्ट'बरसिम खमाया अब्ला आसाम सरकारा आखाइ दिखांगोन होनना बुंदों। मानोना आसामनि मानसिफोरा गोबाङानो रुल्सफोरखौ मानिनानै सोलियाखै होननानै बुंदों। आसामाव दिनैसिम सानसेयावनो 2000निबो बांसिन गोदान केस मोनगासिनो। आसामाव ICUनि आंखाल जादों, हस्पिटालनि बेडनि आंखाल जादों आरो अक्सिजेननि आंखाल जादों। बेफोर आंखालनि थाखायनो थांनाय बुधबाराव 13 जन सुबुङा थैदों। आसामाव दिनैसिम 1,35,805 जन सुबुङा COVID-19 बेराम जादों। बेनि मादाव 1,05,704 जन सुबुङा हामफिनबाय। आसामाव दिनैसिम COVID-19 जानानै 470 जन मानसिया थैबाय। मैया क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 2 सुबुङा COVID-19 बेराम जानानै थैबाय। सेसापानिनि राजकुमार बसुमतारी। राजकुमारा न'आवनो हम क्वारेन्टाइन थानानै सिकित्सा खालामगासिनो दङमोन होननानै बुंदों। बिथाङा 5 सेप्तेम्बरावनो COVID-19 बेरामा जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो आरो बेल आइकनखौबो थुनानै होखा। लोगोफोर गोजोन्थों।